एक्सट्रा मोनसे माने गोदान मोनसे फिलिं बे समाव आं हमदांनो हादों मानोना गोबाव समनिफ्राय इउपिपिएल दोलोआ गोबां सेक्रिफाइस खालामबोनाय मोनसे दोलो पिसिडिआरनिफ्राय फैनानै इउपिपिएल आरो फैयै फैयै नैबे मोनसे बेलासि समाव बे मोनसे समाव दिनै आङो इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि महरै बिबान मोनदों आरो बिबानखौ मोनखांनानै गोसोआव गोजोननायबो मोनदों आरो साननायनि मोनसे गिदिर माने बाहार मोनसे बजा आंनि मेलेमाव फैनाय बायदि बा आंनि गोसोआव हाबफैनाय बायदि आं मोनदों नाजागोन जेसेबां हागौ एसेबांनो फैगौ समाव जोंनि बे बिटिआर ओनसोलनि लाइमोनफोरखौ बिखेखकरि एकदम जि निउ माने इयं जेनेरेसनफोर दङ बिथांमोनजों मिलायफानानै बिथांमोननि साननाय हनायजों लोब्बा लाफैनानै जोंनि दोलोआ बेसेबांसिम बिथांमोनजों समाय स्पेन्ड खालामनो हायो आरो दैदेनलांनो हायो बे खामानिखौ आं मावनो सेस्था खालामगोन खाथियाव जोंनि बिधान सभा इलेक्सन दङ आरो आं एसे आगोलाव बुंनाय बायदिनो जे लाइमोना जिहेतु जोबोद माने गोहोगोरा मोनसे माने पार्ट जों राजखान्थियाव बाहागो लायो आरो बेखायनो हयथ' इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बिथां सारमोना हयथ' आंखौ फैगौ बिधान सभा इलेक्सनल' नङा फैगौ समावहालागै इउपिपिएलखौ स्ट्रं खालामनायाव गोबां आंनिफ्राय मिजिं खालामदों आरो आंबो आंनि 100% होनानै मोनसे थासारि सृष्टि खालामगोन होननानै आं बे समाव सानदों।